Hello लोगोफोर, गुड इभिनिं। एसे खोमसिबो नुदों जानो हागौ, मोनाबिलि जाबाय। माने मोनाबिलिथ' जाद्रायाखै, मोनाबिलियानो हमजागोन हमोबा मोनाबिलिबो जाद्रायाखै, खिन्थु अखा हागोन बायदि जाना दं। खोमसि एसे दोमैलु जाना दं आरो लोगोसे बारबो बारदों, अखाबो हानो हागौ। ओमफ्राय बिथिं जेनेरेटर सालायगासिनो, बेनिखायनो दावरावबो खोनानो हागौ। गाज्रि दामोन, नायालासिनो दाननानै थांनो नाङा। गासिबो नायबानो जाबाय, जोबजासिम नायलांबानो जाबाय। जिखुनु हक, नायनायनि आगोल इउटुबाव नायदोंबा साबस्क्राइब खालाम, लोगोसे फेसबुकाव नायदोंब्ला फल' खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम। आंखौबो गुबुनफोरबायदि एसे हेफाजाब हो। आं फंसे बाथ्रा बुंनो सानदों। सासे आइजोआ साननैसो आगोल सिगां माखासे बाथ्रा बुंदोंमोन। बिथांजोनि नामा अनसुमै ब्रह्ममोन। बिथाङा बुंदों, मोजां बाथ्राखौनो बुंदों, गाज्रि नङा, आंबो गाज्रि मोनाखै। माने सासे सुबुङा बिदेशआव, आसामनि बाहेर जानाय लोगो लोगो बिदेश होनना बुंगोन। दा सासे खामानि मावनो फैदोंमोन जाहैदों बाहेराव, बेंगलर साइडआव। बिथाङा माबा दाय मावना लाखो, होसो बुथारजादों होननानै बुंदों। जिखुनु जाया, बिनिबोथ' दा प्रुफ गैया, सावगारि गैया। बिनि थाखायनो मोजाङै क्लियारै बुंनो हानाय जायाखै। बेनिखायनो दा बिथाङा बिनि सायाव माखासे खोथा बुंदों, बाथ्रा बुंदों। माने मालाय जायगायाव मानो इसेबां सैमा बायदि खामानि मावना जाहैनांगौ, मानो थांनांगौ, माने जायगायावनो खामानि दं, जायगायावनो मावना जानो हायो, बेफोरबायदि बाथ्रा बुंदों। नंगौ, गुड, बिथांजोनि साननायाबो मोजाङानो जादों। बाथ्राया बेनो, जोंनि जायगायाव हाजिरानि दामा 250-300। सानसे फुंनि 7टानिफ्राय मोनाबिलिनि 5टासिम मावबासो 250-300 मोनो। दा बेबायदि खामानिखौ सोर मावबावनो? दा बेनिखायनो बेफोरबायदि खामानिखौ नागारनानै बेंगलर फैयो, कर्नाटक, तामिलनाडु, केरेला, चेन्नाइ, महाराष्ट्र, तेलेंगाना, बेफोरबायदि साउथ इण्डियानाव, फुरा साउथ इण्डियानाव नोंनि गोसो माबायदि खामानि मावनो। सानसे हाजिरा मावोबा नोङो 1000-1200 मोनो। आसामाव नों जाबायदि हाजिरा मावोना, बेबायदि हाजिरा मावोबा 1000-1200 बिदि मोनो सानसेयाव। ओमफ्राय आरो सोरनिबा कम्पानियाव मावोबा 15-16 हाजार मोनगोन, आरो एक्सट्रा दाला फैसा बायदिसिना हेन-थेन मोनो। आरो जोंनिया जाहैबाय बनास फैसा दङ, सेलारि दङ, आरो ड्रेस होयो, गाननाय जोमनाय फुरा फ्रि, जानाय लोंनाय फ्रि। सेलारि 20,000-25,000। ओमफ्राय गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय गासिबो थानाय फ्रि। न' गंसे फुरा हगारना होखायो। खामानिया नैबे लैथोआव मावो जोङो। जिखुनु जाया, बेबायदि खामानिखौ जों न'आव थानानै मानो मावबावनो? जोंबो एसे एनै लेखा फरा फरायबाय, लिरनो फरायनो हाबाय, एसे एनै गियान रोंबाय। बेनिखायनो 200-250-300 सोर हाजिरा मावबावनो? बेनिखायनो जोङो डाइरेक्ट कम्पानियाव जब मावफैबाय। सोरबा प्राइभेट जब मावबाय, सोरबा सिकिउरिटि मावबाय, बेबायदि। आरो जोंनाबो प्राइभेट जब। आरो बिथांजोनि बुंनाया बारा गाज्रि नङा, गाज्रि जायाखै। दा आं बेखौनो बुंनो सानदों, इउटुबाव नायदोंबा साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे शेयार खालामना हो। आरो सोरबा गोसो गुदुं बाहेरायाव फैनो गोसो जादों, बिथांमोननो शेयार खालामना हो, खोन्थाना हो।
आरो फेसबुकाव नायदोंबाबो फल' खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, बावगारनाङा। जिखुनु जाया इलेक्सन जानो नागिरदों दायो। इलेक्सन जोबबाथाय 10,000, 20,000, 50,000, 1 लाख जेसेबां मानसि दङ बर'फोर, बर' जा, गुबुन जा, बड'लेण्डनि जा, आसामनि जा, जेसेबां दङ लाना फै आरो आंनाव कन्टेक्ट खालाम। प्राइभेट जब 15,000, 16,000 फिक्स जागोन आरो डाबल इनकामबो दं आरो बनास दङ। लोगोसे गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय, थानाय फ्रि जाजोबगोन आरो रुम भारा होनो नाङा, न'आ गंसे फ्रि होगोन, जानाय लोंनाय गासिबो फ्रि जागोन आरो जेबो बुंनांगौ गैला, गासिबो फ्रि। दरमाया नोंना 15,000नि मावो ना 16,000नि मावो ना 20,000नि मावो, नोंनि गोसो मावनो हागोन। आरो खामानिया जाहैबाय 2 घन्टा नङाबा 1.5 घन्टा नङाबा 2.5 घन्टा 3 घन्टा बिदि खामानि मोनगोन सानसेयाव। बेफोरनो आरो खामानिया, टाइमा गाज्रि दामोन। जिखुनु जाया जोबजासिम नायदोंबा थेंक इउ आरो लोगोसे शेयार खालामना हो आरो जाय गोसो गुदुं कमेन्ट खालाम। कमेन्टआव जाय फैनो गोसो जादों कमेन्टआव कन्टेक्ट खालाम। कमेन्टआव माने कमेन्ट बक्सआव थाना कमेन्ट खालाम, आं नाम्बारखौ शेयार खालामना होगोन। गोजोनथोंसै।